हेल' गाइड हेल' लोगोफोर आं दिनै नायगिरि बिथांमोननि खाथियाव ओंखाम जानायखौनो आरो लाबोबावबाय। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव हाबनानै आंनि बे जानायखौनो नायनानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामलांगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। गोजोन्थों। आं ओंखाम जानायनि सुरुखौ खालामनोसै। लोगोफोर अननानै नायलांदो। जानोसै दे लोगोफोर। आं दिनै नैबे आनारस, थाइबें, साम', अनला दाउ, ना बाथोन, थिथा केरेला भाजि बे जानो लादों। लोगोफोर नायलांदो। आं साम'खौ हाथाइनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन जानो लुबैनानै। माबायदि साम'आनो फिसा फिसा। साम' मोजांखौनो मोनबोआखै। जानोसै दे लोगोफोर अननानै नायलांदो। बर'नि अनला ओंख्रि, अनलाजों दाउजों। आनारस, थाइबें, साम'खौ सोबनायसै। नोरसिं गांनै गांथाम होनानै गोथाव जादों साम'आ। थिथा केरेला एवनाय। अनला ओंख्रिया गोथाव जाथारदों। बर'नि ओंख्रि। खायसे बर'नि ओंख्रिबाबो अनला ओंख्रिखौ जानो मोजां मोना। आं बिराद मोजां मोनो। मोदोमानो फिसा फिसाथारहाय। फिसा फिसा। अखा हादोंहाय, अखा हादों। खोनागोन ना खोनायाथाय रावफोरखौ रायलायनायखौ? अखायानो नागारथाराखिसै। ना बाथोन होनबाथाय आंहा ना बाथोन।
साम'खौ दा रुग्रोनानै लाबाय मोदोमान फिसा फिसा दै देरनायखाय हाथायाव साम'आ ओंखाराखै नै अनलाफोरजों संबासो खख्लब होनलायलायो साम'आ आनारसाबो गोदैथार सिंगापुरनि आनारस दाउ बेदरनिख्रुइ साम'आसो गोथावसिन लुबैनानै जानायखाय साम'आनो गोरलै गोरलैथार आनारसखौ जाजोबथारबाय आं सनाफोर ओंखाम जाखांबाबो थाइबेंबो नागारा साम'बो नागारा अखाबो हादों फेन सलायबाबो दावराव जायो गरम मोनबाय ओंखामखौ जाजोब्बाय सनाफोर साम'खौबो जाजोब्बाय बे बेदरा थाबाय बाय बाय सनाफोर आंनि चेनेलाव सोरबा गोदानै नायदोंब्ला लाइक कमेन्ट हो आरो साबस्क्राइब खालामनानै नायजोबलांदो।